जे आं बुंगोन जोंनि बिटिसि मोनखानाय गोहो बे मोनखानाय गोहोखौ जों खोमानायनि बाथ्रा गैया। रायजो राजानि आङो आशीर्बाद लानानै आङो खनले खनले दानि दैदेनगिरिफोरखौ आं वार्निं होयो। नोंथांमोनना दिनै खौसेथिखौ बे खेबाव जुदि जाया, बे खेबाव जायाबा जोंनि थाखानाय गोहोआ एखेबारे गैया जानायनि लामायाव दंसै। बिटिसि एसेम्ब्लिखौ जोङो रैखा खालामथारनांगोन, बिटिसि सेक्रेटारियेटखौ रैखाथि होनांगोन। आं गिबियावनो बर' रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय जासिहरबाय। दा जोंनि दिनै दंफैयो। मानो दंफैयो होनबा आङो गुबैयै गोरों गोरा रायजो राजाफोरनिसिम आङो माबाफोर गोरोन्थिफोरबो जानो हागौ, खिन्थु गुबैयै आङो आंनि बर' हारि आरो गुबैयै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जायफ्रा जोंनि असे आंगोनि फैबाय थानाय जेनेरेसन उन्दै उन्दै गथ' बिथांमोना जाहाथे मोनथिनानै थाथों दिनैनि दिननिफ्रायनो बिटिसिआ मा। बेनि थाखाय आं बुंगोन जोंनो नैबे संबिधानाव जोंनो मोन 40 साबजेक्ट जायखौ स्टेट ट्रेन्सफार खालामनाय स्टेट साबजेक्ट नैबे संबिधानिक भाबै जोंनो 40 साबजेक्टखौ जोंनो होनाय बे मोनसे बड'लेण्ड सेक्रेटारियेट। बे सेक्रेटारियेटखौ जोङो बासायनांगौ आरो जोङो बेनि थाखाय खौसेथिनि जोंनो गोनांथि दङ। बेनि थाखाय रायजोफोरनिसिम आरो खनसेबो खुलुमनाय जासिहरबाय। आं बड'फानि साखाथियाव थानानै खोथा फंनैसो बुंनो। बड'फा मावलांनाय जोंनो फिथाइ महरै मोननाय बड'लेण्ड सेक्रेटारियेट आंबो दिनै दंफैयो आरो बड'फानि मिथिंगानि साखि लानानै खोथा बुंनो नागिरदों फंनैसो। आरो बड'फा जोंनि बड'फानि आशीर्बाद आंखौ सोरगोनिफ्राय आलो गोजोनै जाहाथे दङ बे आंखौ जाहाथे सोरगोनिफ्राय थानानैबाबो माबा मोनसे खोथा बुंनायाव आंखौ आशीर्बाद खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै आंनो फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों। मानो होनबा दिनैनि बर'नि समस्याया समस्या हिसाबै गैला, बे मोनसे समस्याजों बुंफबनाय मोनसे लेखा गांसे बिजाब महर मोनबाय। बेखौ जोङो सुस्रांनायनि थाखाय दा गोब्राब मोनसे थासारियाव फैबाय। दा रिसेन्टलि बर'फ्रा खौसेथिनि बाथ्रा बुंदों। आं बे खौसेथिया माबोरै फैगोन आरो माबोरैबा खौसेथि जागोन आरो माबोरैबा जों मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनो हागोन, ग्रिनफिल्डआव थानानैनो नोंथांमोनजों गुवारै सावरायनो सानदों। मानो होनबा खनले खनले ग्रिनफिल्डआव बायदि रोखोमनि प्रग्राम जालांबाय थादों। हारिखौ जोंनि बर' हारिनि थाखाय अलखदनि बाथ्रायाव बेफोरबायदि मिथिं गिदिर गिदिर जादों, नाथाय जोंनि बर'फोरनि मुलाम्फानि थाखाय जादोंना जायाखै। ग्रिनफिल्डआवनो बायदि रोखोमनि प्रग्राम लालांगासिनो दङ, खिन्थु मुलाम्फाखौ आं नुहुरनाय बायदि मोनाखै आरो। दा बेफोरबायदि गासैबो समस्यानि सायाव आङो नोंथांमोनजों सावरायलायनो सानदों। दा गिबियावनो जोङो दा आवगायलांगोन, फारि फारियै जोङो सावरायगोन। ग्रिनफिल्डआव गिदिर गिदिर पेन्डेल लानानै मिथिं खालामो आरो बे मिथिंनि जाथिनि थाखाय मावनाय जादोंना जायाखै आरो बे बिटिसि ओनसोलनि थाखाय मावनाय जादोंना जायाखै बेखौ लानानै जोङो ग्रिनफिल्डखौ मोजां रायज्लायगोन आरो। जै बर' हारिनि जे आं दिनैनि दिनाव आरो बेबायदि जायगायावसो मानो आङो खोथा बुंखो, आंनि निजा अफिसाव मानो बुङाखै। आङो मोनसे खामानियाव फैनायलाय आंनि फंबायफ्रा आंजों लोगो मोनलायनायलाय जों एसे माखासे गोथौ गोथौ बाथ्रा सिन्था धारा खालामनाय बायदि गावखौनो मोनदांनानै जोङो बबे जायगानिफ्राय बे बुस्थुआ जागासिनो सोलिगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन, बे जाबाय ग्रिनफिल्ड दं नैबो क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटजों नांजाबनाय फोथारावनो दानि प्रेजेन्ट बिटिसि गभर्नमेन्टआ बायदि रोखोमनि प्रग्राम बायदि रोखोमनि गिदिर गिदिर प्रग्राम लानाय जायो। बे प्रग्राम लानायफोरा जाहैबाय जों नुबाय मोजाङैनो प्रग्रामखौ लायो, नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो बर' हारिनि बिटिसि गभर्नमेन्टआ बर' हारिखौ रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों सानखांनानै रायलायनानै बेयावनिफ्रायनो जाजोबदोंबा दानि सिटुवेसन, दानि जाबाय थानाय थासारि बायदि रोखोमनि जेरै बिटिसिनि पावारा गोमालांनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों, बे जायगानिफ्रायनो जादों होननानै जों सानगोन। बेखायनो बबे जायगानिफ्राय जादों, आं गुवाहाटियावसो थायो, गुवाहाटि हाइकर्टनिसो आङो एडभकेट। थेवबो आं दिनैहाय आंनि खामानियाव फैनाय फावैनो आं गुबै रायजो राजा माखासेफोरजों एसे एनै नुजालायनानै रायलायनायाव आङो बे जायगानिफ्रायनो खोथाखौ बुंनो लुबैनानै आं बुंनाय जादों। गिबियावनो बयनिफ्राय आरो खनसेबाव खुलुमनाय जासिहरबाय। जे आं बुंगोन जोंनि बिटिसि मोनखानाय गोहो, बे मोनखानाय गोहोखौ जों खोमानायनि बाथ्रा गैया आरो सोरनिबा फाव फान्दायनायाव बे बाथ्राया डाइल्युट जानो मोना। बे जोंनि थाखाय बर' रायजो राजानि आङो आशीर्बाद लानानै आङो खनले खनले दानि दैदेनगिरिफोरखौ आं वार्निं होयो।
जे नोंथांमोना सालायोबा मोजां सालायनायानो मोजां रायजोफ्राबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा बे फोथाराव रोजा रोजा रोब रोब रायजोफ्रा जोंनो दसे समल' नांगोन रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ सोगोमखांनो थाखाय दा रायजो राजाफोरखौ नोंसोरो एडभान्टेज लानो नाङा बिसोरनि उइकनेसखौ नोंसोर एडभान्टेज लाना बिसोरो सिरि थानायखाय नोंथांमोना सिरि थादों दा सान अन्नानै नोंथांमोना जेरै मोजां सालायनांगौ सालाय आरो बिटिसिखौ बासायनानै सालाय जोंहा फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखाय जोंनि बिर जोहोलावफ्रा जोंनि आइ आफाफ्रा गावनि बिदा फंबायफोरखौ जोङो अबथिरा जिउ खोमानानैबाबो बिटिसिखौ दिनै सोरजिलांनो हाबाय मुंख्लंफोर जालांबाय बे मुंख्लंफोरनि आशीर्बादजोंनो नोंथांमोना नोंथांमोननि गोहो मोनदों राजनैतिक भाबै लोगोसे नोंथांमोना दिनै नोंथांमोननि धोन दौलत आं बुंनाय जायो बुंनो हामा बेफोर बाथ्राखौ नाथाय नोंथांमोननि दानि जि मावबाय थानाय नोंथांमोननि एक्टिभिटिसनि थाखाय जों बुंनो लुबैदों बिटिसिखौ बासायनायनि बाथ्राखौ मानो खनले खनले बुंनो लुबैदों सिटुएसना जागासिनो दङ नोंथांमोना बिटिसि बासायनायनि बाथ्रा बुङोबाबो नोंथांमोना गुरुत्वखौनो लाया खोथाखौनो नोंथांमोना गुवारै सावराया नोंथांमोना सेमिनारखौनो लाफेराखै 6 शिड्युलनि सायाव कनसेप्टआनो क्लियार जानांगौ माखासे मानि दैदेनगिरिफ्रा मेबि कनसेप्टआ क्लियार नङा कनसेप्टआ क्लियार जानांगौ बिटिसि गुबुननि बायदि जोंना बिटिसि एडमिनिस्ट्रेसन नङा गुबुन 6 शिड्युलनि बायदि नङा जोंनि 6 शिड्युला जाबाय लेजिस्लेटिभ पावार मोननाय मोनसे एसेम्बलि दङ जोंना फुल फ्लेजेड एडमिनिस्ट्रेसन दङ जोंहा बे फुल फ्लेजेड एडमिनिस्ट्रेसन 40 साबजेक्टनि एडमिनिस्ट्रेसनखौ रैखा खालामनांगौ फैबाय थानाय उन जोलैनि थाखाय जोङो रैखाथि खालामनानैसो जोंनि बे बिटिसिखौ बासायनो हागोन ओमफ्राय आं नैबे बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो खनले खावलायो दानि माखासे मानि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ बुंबाय थादों खौसेथिया बड'फानि बै समाव 1987नि जेब्ला मुभमेन्ट जाजेनदों बड'लेण्ड सेपारेट स्टेटहुड बिनिफ्रायनो बे खौसेथिनि बाथ्राया फैदों नाथाय नोंथांमोनना दिनै खौसेथिखौ बे खेबाव जुदि जायाबा जोंनि थाखानाय गोहोआ एखेबारे गैया जानायनि लामायाव दंसै दा बेनि थाखायनो आं खावलायो गुरैयै खावलायो नोंथांमोना बे बाराव खौसे जानानै जोंनि बिटिसि पलिटिक्सनियावल' खौसे जानांगौ नङा आसाम पलिटिक्सआवबो खौसे जानानै जोङो एटलिस्ट जोङो डिपुटि चिफ मिनिस्टारखौ जों लानो हानांगोन आरो बायदि रोखोमनि जोङो केबिनेट आरो बेफोरबायदि गोहोखौ जोङो सेख'नो हानांगोन आरो जोंनि 40 साबजेक्टआव माखासे मानि लेजिस्लेसन लाबोनांगौ दं लेजिस्लेसन गाव लेजिस्लेसन थायाबा हानि सायाव लेजिस्लेसन नांगौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टखौ जोंहा एमेन्ड खालामनानै लानांगौ दङ गोबां आयेन लाबोनांगौ दङ दा जेरै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला गावसोरानो लेन्डनि सायाव निजा लेजिस्लेसन दङ बे लेजिस्लेसनखौबो जोंहा लाबोनांगौ दङ स्टेट एक्टनि आन्दारावनो माखासे खामानि मावबाय थानाय जादों बेफोरबायदि खामानि मावबाय थायोबा उननि बेलायाव बायदिसिना जेंना फैनो हागौ बेखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव एना एनि जालायाल'सिनो खौसे जानानै जोङो मोनसे जानानै गथा महर मोननानै जोङो जोंनि राजनैतिक मुलाम्फाखौ जोङो आदाय खालामनानै बे खेबाव लाथारनांगौ आंनिफ्राय बेखिनि आं खावलायबाय नोंथांमोन दैदेनगिरिफोरसिम आं बे ग्रिन फिल्डआव फैनानै आङो बे जायगायावनो जोङो मिटिं खालामबाय थादों जोंनि बर' रायजो राजाफोरनि रैखाथिनि थामोनथा रैखाथिनि मावनाय जादोंना जायाखै बे जिनिसखौ आङो दिनै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे खावलायगोन जोङो साफ्रोमबो खावलायहरनांसिगौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ लिरनायजों लेटार लिरनांसिगौ आं साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनो आंबो जागायसिगोन लाइजाम हरसिगोन आंनि समस्या मा जानांगौ मा जानाङा आंखौ इगनर खालामोबाबो आंखौ जि खालामबाबो आं लाइजाम लिरनायखौ आं आराम्भ खालामनो आं सानदों लासैनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जोंखौथ' खुनु माबा मोनसे मिथिं दावथिङावथ' जोंखौ लेंनायनिबो खोथा गैखाया नङा होमबा बे आरो आं गावखौनो मा होननानै सिनायथिखौ लानो नङा होमबा बेखिनि आङो रायजो राजाजों गोबां खोथा दंब्लाबो गोबां समस्याफोर दङ आं बेखौ गुवारै थन्न मोनसे खोन्थानो दिनैनि दिनाव आङो सानदों नाथाय आङो दिनै सानबाबो गोलाव जागोन भिडिअफ्राबो बुङोबा नङा होमबा आं बेनि थाखायनो बुंबाय बेखिनि गोबां लेजिस्लेसननि खोथा दं रैखाथिया बेजोंसो जागोन जोंहा
जोंनि एसेम्ब्लि बिटिसि एसेम्ब्लिखौ जोङो रैखा खालामथारनांगोन बिटिसि सेक्रेटारियेटखौ रैखाथि होनांगोन जोंनि अफिसारफोर लाबोनांगौ दङ बर' अफिसारफोर लाबोनांगौ दङ गुबुन अफिसारफ्रा जोंखौ मा रोखोमनि जोंखौ बेबहार खालामो बेफोरखौ जों मोनथियो बयबो रायजो राजाफ्रा मोनथियो बेखिनिखौनो आं बुंनानै दिनैहाय नोंथांमोननिसिम आङो खनसेबाव खुलुमनाय बावनानै आङो दोननाय जाबाय।